बेसे बुरजा हानो दानि उनाव हैसैना एसे फासो हाना होलाय बेरायनानै एसे अखा हाबाय मा होनबावनो खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो नै दख'ना सख'ना गाननानै रेडि स्कुलाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर नानियाबो रेडि जाबाय थांसिगोन जोङो दायो बिदिब्ला थौबाय थादो लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम ओमफ्राय जायफोरा चेनेलाव गोदान बेफोरो अननानै लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै होलायदो आरोना लोगोफोर बिदिब्ला थौबाय थादो नालाया रेडि जाबाय नै मा गन्थं एल'लायनो बेलाय ओमफ्राय नै रिक्सायावबो थांनो थाखाय रेडि रिक्सा थांफासै दिदिजों बेयाव थांसै अलु हारसिं थालांनांसिगोन ना अलु रिक्सा गुड बय फैदो खाना गालांसै नोंखौ बास स्टेन्ड मोनफैबाय नै दायो जोङो टट' लानानैहाय मर्निं मानसिफ्रानो गैथारा नै खालिथार नानिनि बेगखौ निबाव दोनना होबाय आं लोगोफोर स्कुल गबाय दायो थांफिनगासिनो दं आरोना न'आवहाय आङो दहाय देखायबाय थायासै सामफ्रामबो बेखौनो देखायबाय थायो नालाय बेखौनो बेनि थाखायनो आरोना बोथोरा अखा हासिगोनदानहाय गोसोम जाजोब्बाय पद्म बिबारसो होनो गलाब बिबार होना बिदिखौ पद्म बिबार औ ओरैजाय होथेजोब्बाय नै अन्थाइजों ओमफ्राय नैरैजाय सालायग्राथिं होथेजोबनानै दोनबाय थान्दा बोथोरा थान्दा जाबाय बोरैबा हबबो बोरैबा थान्दाबो बोथोरानो गरमबो थान्दाबोहाय बोथोरानो अखा हाहां जादों न'आव सफैफिनबाय लोगोफोर बिराद दोहो गरमबो बोरैबाबा थान्दाबो माने टट'निफ्राय ओंखारनाय लोगो लोगो दोहो गरम मोनखाबाय आरोना ओमफ्राय अखासो फ्रि थाइफ्रिबावबाय खुन्थि हारसिं खुनो रोंबाय लाबो बस'गोनसै नोङो जुथा खुलिदो जुथाखौनो खुलिनो रोङा हारसिं फिना र' आं बानायना होनि र' सनालिखौ मिनिनानै थैनोसै आरो ड्रेसखौ ओमफ्राय बाथामा गबायनो बथाम होननाया बाथामनो लाबो बहाय बेलखौनो खुवाखै खुला देलायबो बख'लाय हारसिं ड्रेसखौनो सोलोंदों ओमफ्राय माने एकदम बोदलाबायोना बेयो ज' जानो गिनानै खुलि होआना आङो जाबाय रोंबाय गुड गार्ल आरो गस्लायालाय गस्लाया मारै खुगोन बेखौसो हारसिं गस्ला खुदुं मालाय हारसिं खुनानै दे खुदो खायनोखौ दा बस'गा बोदलाबायनायलाय गावना बोदलालाबायखायोसो औ माथो बिदिसो बख'नांगौ दा आरो वान दंबावो ना माबायदि सैदो दहाय मर्निंआवबो जुथा आयौ सानदों मोनदों जुथा गानबाय हारसिं सोलोंदों जुथा गाननाय बैखौ सोनो रोङाबा हारसिं रागा जोंबाय थायोना जायाबो होननानै हारसिं बिदि होनबाय थायो गानस्लायग्रोनानै लानो रोङो लोगोफोर ड्रेसखौनो खुस्लाबनो हाया नुवाखै जानाया बेखौसो जायोनो मालाय ड्रेसआ नै सियाराव जमाजोब ओमफ्राय नै सासेयाबो जानो थाखाय रेडि एक्सु नोंनो होआसै दिदिया होआसै सनालिया होआसै नोंनो दिदिया एसे होदो औ दे होदो गाहायाव होदो जाबावानो बेबो हनै बुखार जादों नामा जि बिलाइ जालायलायबा केक बोख्लाबनानै होदोंमोन गोरलैनो जालायबावा जाहैदों बेहाबो ना एसेल' होनायखायसो जायासैदां दाहासै जायोना जाया बेबो जानाय नङा दा मैया मोनायाव फार्स्ट जानायनाया ओमफ्राय नैयाव मोनसे लादों आं बेखौ रिएक्सन होगोन ओमफ्राय मासेया उदै दुनायखाय फोरानहरबाय आङो इयावनो 10टा 11टा दङ बेजों 12टा 13टामोन आरोना एवना लानोसै आं सफारि फिथाइया नै बेसे बुरजा हानो दानि उनाव हैसैना एसे बेरायनायखौ जानोसै जों सानैजों नैबे गिदिरखौ दालायखौलाय मानोथो बोखायाखै डास्टबिनाव उसको भी लेके जाओ सनालि बेखौ जागोन आंहा गिदिरसिनखौ सनालि मुसाहारिनिबो जा गोथाव जायो
ओरैबायदि गरम ना लोगोफोर बुंनांला ओमफ्राय सपारि फिथाइ जानो होननानैहाय फिथाइ हानहैदोंमोन नैखौ जाया नैखौसो जागोन सुना लानि र' बरियाखा मोजांथारना बरिया एकसु जायोना जाया नोंलाय एकसु दिनलाय मानो फिथाइखौनो फिथाराखै बेलाय माबा जाया जादों बेहा दहाय बे मेथाइखौ केकखौ जालायबावाखै गोथाव जादों नोंनाबो Jala saसिनो हैदों फिथाइ बारा जाजाया उदै सायो जानानै गलायलायबाय बाबे उखा जागासिनो बेगरखौल' जायो बिगुरखौ जाया आरो फिसुआ बेगरखौ नायोबा बिदि जादों आं आरो एकदम गोथांथारबाल' जानो बायो बिगुरखौ जाबाय ओमफ्राय दाजासै दे आंबो बेखौल' जानोसै दा हैगोन दाहाय बेलासियावसो दा सान्दुं गोसायाव थाङा दा टाइम जायाखैना जानाया गैयाथ' आनैयाव फैसा सानदों दायो फैबा हरगोन नोंसा दादायाबो स्कुलनिफ्राय फैयाखै दा जाफुनालाय मिन्थिया जाफुंखौ आङो फैबाय जाफुङा फैबाय दाना फैबाय दाबावो मैदा गम गोजाखाय आं आरो जानो बाबायमोन नांलाबा आंनो थाइनै लाखिगोन आङो थाइनैखौ लाखिगोन बे थिंजों ओरै जानजोबनाय ओमफ्राय बै थाइसेया थिंजों थुब्लाबावदों नैबे थाइसेया थिंजों बौदों आरो दानि थिंजों नायदों बायदि थुब्लाबावदों गोमोनथारमोन बेयो बिदि बांद्राय मोनब्लेबाथाय जानो बायो मानो बस'खो जाना बेखौ बिगुरखौ लेमना गारनि सुवाखैना आं बेखौ एला बिगुरखौ बेखायनोथ' गारदां बाबु नोंसिनि आंनि गस्लाया फुदि फुनो मानो ओमफ्राय आं नोंसिनो खोन्थादों ओमफ्राय बिदि जायगादों गावहाबो फुनदों दान फुनाखै गावहाबोथ' खम मोनखाया आं फुनाखैमोन ना थगायदों गुदुंल' माथो दहाय बुनायखौलाय खोन्थायाखै नोंलाय लोगोआ गावखौ बुदों ओमफ्राय गावहाबो लोगोखौ बुदों ओमफ्राय गाव बुफिननायखौ खोन्थालायबावा लोगोआ आंखौ बुदों बेखौल' खोन्थायो ओमफ्राय लोगोनाव सोंबाय आङो लोगोआ ओमफ्राय गावबो आंखौ बुदों आनै होननानै दा हामा बिदि बुलायलायनो होननानैहाय गोलैबायसो मोनब्रेबाय बियो जानो सुखुआं बिदिखौ बाबु बे मोनसेखौ गारसै थावा गारहरसां नोंहा एक्सट्रासो जागौमोन खोमा न' नायनोसै मोनब्रेबायसो बारा जाबाय अभार जाबाय मोननायानो दिनैसो सुनो मोनदों लोगोफोर सप्तासे जाबायमोन आं न'खौनो फोसाबिया दिनैसो बै गोजौनि बामब्रेबा दंबावो बेखौ फोसाबथ'ला आङो आयौ खम गोबाव जाबायमोन नैबे टेबोलखौबो जे फुगारबावनांगौ टिभिखौबो फुगारनानै सिजों खोबना दोनफिननांसिगोन नायनाय जाला टिभि रिसार्ज होयो आं खय मास जाखो भगबान जाने साफा जाजोब्बाय दासो बिराद गोबाव जाबायमोन आरोना लोगोफोर सप्तासेनि बारायानो जाबायमोन खोमा आं रुमखौ खेवैयानो मानो होनबा दाख्लै जे आं लोमजादोंमोन बेनिफ्रायनो खेनसे ना खेननैल'सो खुलिनाय जादोंमोन खोमा दां बेबो माबा नांगौ दरखारावसो खुलिनाय जादों आरोना बेनिफ्राय आरो खुलिनायानो जायाखैमोन रुमखौहाय ओमफ्राय सुनानै लाबाय आङो फोसाबनानै
मानो होनब्ला बांद्राय गोबाव दोनबाबो बांद्राय लेथ्रा जायो खस्थ' मोनोना फोसाबनो बेनि थाखायनो ओमफ्राय एखमबा आरो सोलाबो एखमबा सोलाबा बेनि थाखायनो दिनैनो एकदम माने मावनानै लाखाबाय आरोना आङो दसे सानसुआव उन्दुबाबो बेनोसै बेखायनो उन्दुथ'ला सानबाय आङो फोसाबनानै लानोसै ओमफ्राय बै मामोन उन्दुग्राखौबो एसे सिबस्रांनानै आराम एसे सुस्रांनानै लानोसै आरोना लोगोफोर दा लोगो मोनफिनगोन र' खामानियाथ' जोब्बाय लोगोफोर ओमफ्राय अखासो हाना होलायबाय आरोना नै एसे अखा हाबाय मा होनबावनो आरोना लोगोफोर बिराद गरम होदोंमोन बोथोरा बेनि थाखायनो अखा हाबाय दा अखासो हाना होबाय फासिखौनो सायनो मोनाखै आङो दाबो 5:15 जाबाय टाइमा बिदि अखा हाबा नाया नाङो आरोना लोगोफोर ओमफ्राय माथो खालामनो माने मोनायावसो हानांगौ बिदि अखाया होमबासो बरिया नांखायो दसे थाथ'नोसै अखाया हागाथोंसै बेनि उनावसो साहैगोन आरोना आङो दानो साहैथ'आ